इउटुब चेनेल मिस्टार गामसेयाव बयखौबो अननाय आरो खुलुमनायखौ नैबे समाव जासिहरबाय। जों दा नबजित नार्जारि फंबायनि भटिंनि थाखाय जोङो दाब दाब जायगायाव जोङो बेसेबां हायो भट होहोनो नाजानो नागिरदों। दा जोङो ओंखारबाय, सानखाथिनिफ्राय जों ओंखारबाय। जोङो गासै 7 जन दङ। नैबे गारिजों थांगोन जों, आरो लोगो सानैसो फैगासिनो दंबावो। दा जोङो नोंथांमोना नायलांबाय था। जोङो गोबां जायगाफ्राव जोङो दिनै गिदिंगोन, नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। माखासे जायगा, जे जायगाफोरखौ नोंथांमोना नुदोंबो जानो हागौ बा नुवाखै जानो हागौ। जोङो गिबियावनो जोङो दै बारनानै, गेला बिल बारनानै बरपथार आरो सुरपथार बे जायगायाव जोङो बेरायहैगोन। गोबां रायजो राजाफोरखौ जोङो मदद बिहैगोन जाहाथे नबजित नार्जारिनो भट होयो। जायखिया नोंथांमोना नायलांबाय थादो। बेनो जाहैबाय बरपथार रेल स्टेसन। बेवहाय जों फैनो एसे लेट जाबाय, नङाबा बहुत मानसिफोरनो होनो हागौमोन। अब्लाबो बेसेबां हायो ट्रेनाव होनो नाजागासिनो दं। जोङो मोननै गारि फैदों, ग्रुप मोननै दं। 12-13 जनसो मानसि दं। दा नै बेबायदि रानगासिनो दं ट्रेनाव। गासैबो पेसेन्जारखौ जोङो बेसेबां हायो होनो नाजागासिनो दं। बे जाहैबाय बरपथार रेल स्टेसन। न'निफ्राय जों नबजितनि न'निफ्राय 15 किल'मिटार जाद्रायनाय नङा, 12-13 किल'मिटारसो जागोन। बरपथार रेल स्टेसन। बे जाहैबाय सुरपथार टाउन। बेयाव दा जोङो दंफैयो। बेवहाय जों मोननै ग्रुप, ओरै लेफ्ट साइडथिं मोनसे ग्रुप आरो राइट साइडथिं मोनसे ग्रुप, माने बेसेबां बाजार बा दखान दङ बेवहाय गासैखौ माने मबाइलाव माने थुहोखानायनि बेब'स्था जों खालामदों। दा ओरै ग्रुप मोनसे हाबनानै दं, बिथांमोनाबो नाजागासिनो दं, बयखौबो माने खावलायगासिनो दं आरो लगालग माने थुहोनायनि राहा खालामदों। ओमफ्राय आरो मोनसे 7-8सो लोगो बै राइट साइडथिं दंहैयो। माने ओरै लामा जों गावनानै लादों आरो बेसेबां थाब हायो जों माने बुहोलांखादोंबो। जेनेबा नोंथांमोना नायलांबाय था। बेनो जाहैबाय सुरपथार टाउन। बे न'निफ्राय 15 किल'मिटारसो गोजान जागोन। बे 20सो जाहैनाय नङा, 17 किल'मिटार बिदि जागोन। बेयाव सुरपथार कलेजबो दङ, बेवहायनो आं फरायनाय। दा कलेजथिं थांनाय जायासै। जुदि थांनाय जायोबा आङो दिन्थिनो नाजागोन कलेजखौबो। जोङो लगालग बेबायदि बुहोनायनि जोङो रिकुवेस्ट बानायदों। जोङो बिथाङा दानो बुनो नाजादों, लगालग दानो बुहरनायनि भट हरनो नाजादों बिथाङा। जोबोर मोजां, बयबो सापर्ट खालामदों। बे सुरपथाराथ' लकेल एरियायानो नबजित नार्जारिनि। सिगां समाव बे साइडथिंनो बियो फरायफैदोंमोन। बरपथार होननाय जायगायाव फरायदोंमोन, दहाय थांनानै फैखांबाय। दा नैबे बरपथारनिफ्राय एसे सिगां फैनानै बे सुरपथारखौ मोनो। बेखौनो आं फोरमायबाय। लामायाव जायखौ लोगो मोन्दों बेखौनो खावलायदों, आरो थुनो थाखाय बयखौबो न'नि मानसिफोरखौबो खावलायनो जों बिथांमोनखौ फोरमायदों। जाहाथे न'आव सोरबा मबाइल लानाय बेफोर बिमा बिफा बेफोर दङबा माने थुनानै होनो थाखायबो जों खावलायदों। जायखौ लोगो मोनो बेनोनो माने बे 9152 9152 नम्बराव जों माने मिस कल मोनसे हरनानै भट हरनो जों गासैखौबो खावलायदों। दा जोङो आवगायलांबाय थानि, गोलावानो दखानाबो बहुद गोलाव, 2 किल'मिटारनि खाथियाव जागोन। दा बेखायनो एसे खराबो बानायनांगोन, गोबां दखान दङ। बेनिखायनो जों एसे थाबनो माने फोरमायनानै थाब माने फनबो बुखोनानै जों एसेबां हायो थाब फोजोबनो नाजागोन। बेबायदिनो जेसेबां हायो नाजानोसै। 23 जुनसिम बहुद जायगा जों गिदिंबावनो सानदों। बे सानबानि गेजेराव बेसेबां हायो माने गलाघाट होननानैल' नङा, जरहाटबो थांबाय। ओरै जरहाट थांनानै ओरै मथा-मथि डिमापुर बेबायदिबो थांनाय जाबाय। आरो डिमापुर र'डआथ' बे नबजित नबजितनि दखान सेरजोंनो
थाङो माने गारिफोरखौ जों बेयाव लाखि गासैखौबो जों रिकुवेस्ट बानायदों मानो होनबा बे सर्टकाट माने डिमापुर थांग्रा बे सांखाथि होननाय रड ओरै नागालेण्डआथ' नांजाबनानै दं होनजायो जोंनि बे सांखाथिनिफ्राय 3 किल'मिटार डिसटेन्स जागोन बे सिद्दायै सुयोब्ला मददखौथ' बयबो होदों होआ नङा गासैबो इउटिउबार माखासे बिथांमोनाबो गोबां सहाय खालामदों खावलायदों बयखौबो आरो मिडियानि गेजेरजोंबो जोंनि बर'नि बड'लेण्ड रादाब रायजों बड'लेण्ड बुब्लि आरनाय रादाब गासैबो फंबायनि बे फोसावनायाव हेफाजाब होदों जाहाथे बयबो भट होनानै बर'नि बे आंगो फिसाखौ देरहासार खालामो गोबां रायजो राजायाबो मदद खालामदों आरो बाहेरायाव थानाय गोबां गोजान जायगायाव फरायहैनाय बा खामानि मावहैनाय आंगोनि बिदा फंबाय आंनि सोमोन्दोनि बिथांमोनाबो भट हरदों आरो आंनि इउटिउब चेनेलाव गोबां कमेन्ट्सबो हरदों सोरबा 0 टारगेट लानायनि खोथा बुंदों माने भट होनायनि सोरबाया 100 जन नंगौ जोङो बेफोरबायदि जोङो गावबागाव गावनि हारिनिखौ जों बांसिन नायनांगौ लगिया जायो मानो होनबा जोङो गावनिखौ जोङो सिगां जों सानग्रोनांगौ जागोन मानो होनबा जोङो सासे मानसि जोंनिफ्राय बहुद खम जों माहारि थाखोआव जोङो मोननो नागिरा माने बिनि थाखायनो जोङो माने अनलायलायनानै जों गावजों सहाय खालामलायनानै जोङो बे माहारियारि थाखोआव जाहाथे फंबायखौ जों देरहासार खालामनानै लाबोनो हायो बेखिनिखौनो खावलायबाय आरो आं बेखौ फोरमायनानै नोंथांमोननिफ्राय दान्दिसेनि थाखाय आं बिदाय लाथ'बाय गोजोन्थों जय बर' हारिनि